जाबाय भगतपारानिफ्राय फैनाय लामानि जा बेगा दैसानि दालां बेयो दैजों उसिफावनानै बेबायदि जानायखौ नुनो मोनदों। बे साननै सानथाम आन्थोरजयै अखा हानायनि जाहोनाव भगतपारानिफ्राय फैनाय जा केहुटुलि जामुगुरि थांनाय लामानि जा बेगा दैसा बे बेगा दैसानि दालाङाहाय दिनै दैजों उसिफावनानै बेबायदि जानाय नुथायखौ नुनो मोनदों। दुखु गोनां बाथ्रा जि BPFनि 17 बोसोर सामलायनाय BTDआव गोलैनाय 35 नं मुदैबारि समस्थियाव गोलैनाय बे मोनसे जायगा। दा जोंनि समस्थिनिफ्राय BPFआहाय मोन 10 बोसोर बिथांमोना खुंबाय जगदीश सरकारा। दासिमबो बिथाङा बे दालांखौ बानायनानै होनो हायासै। माने माखासे रायजो राजा माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोराबो बिथांखौ गले गले खावलायदोंमोन, गले गले आपिल खालामनाय जाहोनावबो बिथाङा दिनैसिम बे भगतपारानिफ्राय केहुटुलि थांनाय बे दालांखौ दिनैसिम बिथाङा मावफुंनानै होनो हायासै।